guys नै जों दायो दंफैयो बड'लेण्ड हेरिटेज एग्र टुरिजमाव माने बेरायनो फैदों आरोना ओरैनो न'आव गोदाव सोराव मानो थाबाय थानो ओरैनो बेरायनो फैबाय आरोना जायगा नायथिंनो स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आङो जायगाखौ दिन्थिनो नाजागोन स' गाइस नायलांदो यस गाइस नायदो बेखौ दैयाव गाखोयो आरोना गथ'फोर गेलेग्रा नालाय बेयाव गाखोयो आरो गेलेयो आरोना गथ'फ्रा स' गेलेनायना दिन्थिनोसै बरिया थिगानो गेलेजायो या थिगानो guys नुदों लागाव र' जानाय नायनि दुगादे खिन्थु वाव बरियालै guys बरिया मोजा या जाथ'बाय र' इथिं आरो मा खालामो मिथिया जायखिजाया आं हाबनाय नायनोसै इयाव र' मा खालामो yes इथिं हाबबोनानै इयाव गाखोफैयो आरोना माबायाव बै अरुणाचलनि दालाङाव इयाव गाजादै गाइस माने गिथावना माने थिगानो haha wow pula gazaka pula nih so guys talir bagan nih yang dong talir bagana so गाहायथिं नायनो हागोन भिउखौ माने बे जायगाया गोजौ नालाय बेयाव नै टायारजों साजायनानै दोनदों गाजा नुखादों आरोना फट' लायो आरोना मानसिफ्रा इयाव फट' लानायनिसो इयो थिगानो स' जुदि गाहायथिं नायोब्ला मोजाङानो आरोना वाव गाजा नुहुरो आरोना भिउ ओइ माने ओइ गाहायाव गामि आरोना गामि दं गाहायाव जों माने जों थानाया गोजौआव नालाय वाव एसे ग्रिन जानाय मोनबा गोथां जानाय मोनबा साबसिन नुगौमोन लामाखौ गाजा नुयोलै गाजा नुखायो नुदोंना नै गाइस हिट नुखायो so guys जायगाया एसां खास नङा थेवबो थिगानो बेरायनो थाखाय मोजां साब गथ'फोर दंफैयो नै गथ'फोरा इयाव गेलेयो आंबो गेलेबाय स' मोजाङानो गथ'फोर गेलेग्रा खासि नालाय जायगाया स' थिगानो मोजां बेरायफैजायो सोरबा फैनोबा फैनो हागोन स' गाइस जोङो बेरायखांबाय आरोना माने
जेसेबां जायगा दं बेयाव जों बेरायजोब्बाय आरोना बारा गिदिर नंखाया नालाय जायगाया स' गिदिंजोब्बाय आरोना गोसोखौ एसेबाबो गोजोनबाय स' गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो स' थेंक इउ गाइस एसेखिनियानो थेंक इउ फर वाचिं बाय बाय